लगायबाय आरो मन्दिरावबो लगायबाय गोसोखौ गोजोन मोजां मोनबाय खिस्रिबो आं लोबस्रां लाखांबाय आरो लोगोफोर गोबाव दोथोनै लोबथ्राखैमोन आं खानायखौ सुदोङो गगा नांबाय थानायखाय सुथ्राखैमोन नै हांखुर क्रिम बोरैबा नुजोबलांलायबाय ओमफ्राय क्रिम अलप फोनबाय ओमफ्राय ओरैनो फथा लाबाय सिन्दुर बेनो आरो देलायसाबबाय लोगोफोर दिनैथ' शिब जात्रि फुजा बिनि थाखायनो जगार खालामबाय फिथाइ सामथाइ लाबाय नै खालाबो हाना लाखाबाय आरो एबार फार्स्ट सनानि जोंहा शिबजात्रि फुजा ओमफ्राय एबार बाबुआनो बावबाय आरो आंथ' बावनो ओरैनोबो हाया थाखाय माबाबाय ओमफ्राय सान्दुङाव फैदोंमोन जोङो दसे थाबाय ओमफ्राय आरो नायदोंमोन बावनायखौनो बावखां आरिखां मन्दिराव बावबाय आरो बाथौआव बावखांबाय एबार फैगौ बोसोराव खुलुमसिगोन नानिदो आंजो मर्निं लोगोफोर मर्निं ब्लग खालामलायबाय लोगोफोर मैयाबो ब्लगखौथ' बानायदोंमोन पुरा माने फोजोबनाय जायाखैमोन ओमफ्राय दिनै आङो बिनि थाखायनो दिनैबो लाबावनाय जाबाय मैया अल'ल' बानाय जादों मैयाथ' शिबजात्रि फुजामोन लोगोफोर मैया माने टाइम मोनाखैसो बारा ब्लगखौ बानायनो थिगै नानियाबो थायाखैसै ओमफ्राय ओंखाम उखैनानै बानायनो ब्लग बारा गोलाव बानायनाय जायाखैसै ओमफ्राय दिनै लाबावनाय जाबाय आङो ओमफ्राय टाइमा दा 4:30 जाबाय थाबनो सिखारबाय आं मानोना नानिनि जि जोबा मोखांदो खिनाय हेरिनाय हासुनायनि दङ ओमफ्राय दिनैनिफ्राय एगजाम दं बाबुआबो दिनैनिफ्रायसो आरो फार्स्ट ओमफ्राय थांनायबा परिखायाव माने आंहाबो दिगदार जालायगोननि थाखायनो आं थाबनो सिखारबाय बिखौ जि जोम सुना होनोसै न' दरसिम सिबनि बेनि उनाव जानाय लोंनाय बानायनि मोखां ओंख्रि सुनोसै आरो लोगोफोर माने मैया फुरा जाख्लाबायसै ब्लगा ओमफ्राय दिनैबो लानाय जाबाय नायलांबाय था दिनै जिखिनि देखायलांनो हायो देखायनोसै नोंसोरनोबो दिनैनि मैयानि मिक्स जासिगोन आरो लोगोफोर मैया शिबजात्रि फुजानि आरो मैया साननैसो माने परिखाबो जायाखै नालाय साननै सानथामसो माने बन्द' दंमोन नालाय बाबु दंमोन ओमफ्राय दाथ' थांलायबा आंहा दिगदार जायो संनो खावनो ओरैनो ओमफ्राय नै आङो उसुङाव दं आरो दा उसुंनिफ्राय नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय थौदो बिदिब्ला आङो माबायाव थांनोसै आरो बाथरुमाव जि सुनायनि खि एरिखौ नायनानै मायाव माबायाव खिदो मायाव माखै हुना होनोसै ओमफ्राय आरो देखायलांबाय थानोसै दिनै मा देखायनो हायो मैयाथ' पुरा जाख्लाबाखैनोसै माखा सुना फैनानै सान्दुंआबो गोसाथारखा फुंनिफ्रायनो साननैसो मेचिनाव जिखौ होनानै नै आं हाथाय हुबाय लोगोफोर बिदि हाथायानो गुसुं गुसुंदो हाथाय मोदोमानो एकदम रागाम रागाम नुजाजोबनाय सासोगारो आंना गुस्थिखौ ओरै सायाव दिखांबानो हाथायाबो थै ओंखारबाय थायो बाय हाथायनिबो बाय प्रब्लेम दं आंहा आवगायनिफ्रायनो हाथाय हुबाबो थै ओंखारो माबायो ओमफ्राय डाक्टरफोरजों नायजानायानो जायाखै आरो आङो ओमफ्राय ओरै माबा थैया मोदोमाबो बुखांबाय थायो आंहा हाथाय गुसुं गुसुं ओमफ्राय फेरखं गोसाथार हाथायाबो माबा नङा आंना स्लिम स्लिम नङा ओमफ्राय दा जिखौबो मेचिनाव होखांबाय नालाय ओमफ्राय हाथाय मोखां ओरै सुनोसै ओमफ्राय सुखांना लानोसै नै आं मोखांखौबो सुखांबाय लोगोफोर ओमफ्राय दा आरो न' सिबनोसै न' सिबना लाखांनानै साहा पानि बनायनोसै गाइखेर गैया लाल साहाफोरखौनो लोंनोसै आरो ओमफ्राय मेगना नै उन्दुना लोगोफोर बुथे बुथे जालायबाय हराव मेगन मोदै जाबाय थायोना आंना उन्दुनाया थिग जायैनि थाखायनो बुलाव बुलाव जालायलांबाय आरो मेगना लुनदावदाव एसेयावसो ओमफ्राय दै लोंना लानायसै फुंनि गिलाससे बेनि उनाव दायो आरो गेसनि टेब्लेट जानांगौ दै लोंना लायाबा फुङाव दैया बोरैबाबो नांबाय थायो लोंदावबाय थायो नालाय हरावबो उथि उथि लोंबाय थायो आङो गेजेर गेजेर ओमफ्राय फुङावबो उथिनानै दुफ्रुद दै लोङो आरो दाथ' थान्दा नालाय गिलाससेखौ ओमफ्राय जनानै लोंफ्लांनाय जालाय बावगारलांनायदो आङो गसंना लोंनानै उदैया बोरैबा मोनलायबाय लोंखांना लाबाय दे लोगोफोर गोनो गिलाससे ओमफ्राय दा आरो न' सिबनो जगार खालामनोसै जगार नङा लोगोफोर मा बुंफ्लांलायखो न' सिबनो हासिब लाबाय आङो नै सिरियाव दोननो गंनो हाया नालाय सिरि सायाव दोननाय जायो ओमफ्राय दा न'खौ उसुंनिफ्रायनो जाद्रायहोनोसै आरो उसुंनिफ्राय जाद्रायना हलखौ सिबनोसै नायलांबाय थादो लोगोफोर नोंसोरबो नै आङो हासिबखौ हमबाय उसुंखौ सिबखांबाय नालाय हलखौ सिबलायनोसै गंनोथ' हाया नालाय लोगोफोर थिया गरा जानानै सिबनो गोनां जायो हासिबाथ' गोलाव नालाय सिबो उपाय गैया माने थिया गरा जाना सिबबाय था नहले सिगां गङै गङै ओरै सिबनाय जायोमोन ओमफ्राय दा गसंना सिबखांबाय दे लोगोफोर बाराद्राय माने सिबनायखौबो देखायबाय थाबा नोंसोरबो नायनो बायनाय उनाव सिबनायखौनो बेफोरखौनो देखायफ्लेबाय थायो मायो होननानै बानोबो हागौ बेनिखायनो आङो बारा देखायबाय थालायदिया टाइमाबो दा 7:30 जाबायानो आरो लोगोफोर
ओंखामबो जा उखैबाय आंखो लोगोफोर सेब मोनजोबलांबाय आरो फुङावनो गेजेर गेजेर फुङावनो उखैग्रा जादों आंखो हरावबो ओंखाम जाखांबाबो जानो लुगैयो ओमफ्राय नै आं दा अलपमान सिरा आरो मुरि अलपमान गलायना लादो बेखौ जानोसै ओमफ्राय दसे थानानै ओंखामखौ जाना लानोसै आरो साहाथ' लोंनाय जादियानो आं माने साहाखौ खम खालामबाय होननानै नानियाबो गाख्रावबाय थाबाय इयाबो दसे उन्दुयो दसेनो उथियो इदि जाबाय थानाय जादोङो माने उन्दुथिरानो मोजाङै ख्रि ख्राय स्र' जाथ'लायबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नानियाबो दा सान्दुङाव दसे लादोंमोन आङो सान्दुङाबो गोसा नालाय दानि फुङावबो 8टासोआव लादों ओरैनो बारबो दंमोन दाथ' बार गैया सान्दुङा गोसाथार जादों सान्दुङाव दसे लाबाय ओमफ्राय दा फैफिनबाय इखो ओइ गेजेराव मोसौ आथिंखौनोसो मा ख्रि ख्रि गसंजोबना दंफैयो होननानै गिलायदों आंहा नारनानै गेटखै ओरै गांसो जाबाय दङ गांसो दं नालाय आथिंखौ नुना माबा ओरै नाहरनानै माबा गिलायनाय मोन्दों मा ख्रि ख्रि आथिंफ्रावबो दंफैयो होननानै ओमफ्राय स्कुल थांबाय कलेज थांबाय बिबदाङाबो बिदा सिख्लायाबो बिबो कलेज थांबाय दा साननैसो दंथ'यो आरो अबा अबा थांथिंबाय थायोना बेखौबो मोनबाय थाया ओमफ्राय दा नानियाबो उन्दुथ'लायबाय ओमफ्राय बाबुनि जि आंहानि जि सुलायनोसै नानिखौथ' फुङावनो सुबाय ओमफ्राय दा नानि उन्दुनायावनो सुलायनोसै ओमफ्राय आरो ओंखामखौथ' उखैबावनाय मोनलायबाय लोगोफोर दानि फुङाव 8टासोआव जादोंमोन दा अलप जाबावना होनोसै आङो उसुङाव फैदो दा उसुंखैजा ओंखाम अलप जाबावना लानोसै दा बिसोरबो थांजोब्बाय नालाय ख्रै ख्रै जाजोब्बाय दा ओंखाम सानजौफुनि मा जालायनाय जायो नायनायनोसै दिनैथ' जानाय दिन मोनजानाय दिन मैयाथ' बुधबार मोनसेबो फुजा नालाय मैया जानाय जायाखै जेबो माने समबार मंगलबार बुधबार पुरा सानथाम माने जानाय जायाखै आरो ओमफ्राय दिनै जानाय दिनबो दालि रुखाबाय आङो रुखाना होबाय टाइमाबो 10ता जाबाय आरो नानि उन्दुनायावनो होना होबाय आङो ओमफ्राय आरो फुंनि ओंखाम खुरना दोनबाय ओमफ्राय कुकार मोनसे आरो हाथा दङ बेखौ सुनो लागा ओमफ्राय ओंखाम अलप जाबावना लानोसै आङो खावना दोनखानायमोन लोगोफोर दालिया रुनाया मोनखांलायबाय ओमफ्राय आं नानिजों दसे दंफैथ'यो हारसिं बेबो गाखोनेबाय थायोना गाबो ओमफ्राय आं नानिजों दा दसे दंफैयो जनानै ओमफ्राय ओंख्रि बिहरनायाथ' मोनफैयाखैनो ना लाबोनो होदोंमोन आं ना फिसा जानो होनना जाथारनायबो जायाखै नालाय ओमफ्राय ना लाबोनो होदों होनना मोनफैथ'वाखैनो ओमफ्राय दालियाथ' मोनबायानो ओमफ्राय ओंखामाबो होनानैसो दसे थाना बाबुआबो फरिखानिफ्राय मोनफैसिगोनानो ओमफ्राय बिबो होनना जाबाय दं ओमफ्राय आं बोरैबा नांबाय थायोना ओजा उसुङा इजा थाबाय ओमफ्राय बेबो खें खें गाख्रावनाय गाबनाय खोनाबा बोरैबा नांबाय थायो ओमफ्राय ओंखायनो जना दंथ'यो आरो दा जिफोरानो दा थांनो मोनाखै आं गाखोनेबाय थानायनि थाखाय जिफोरानोबो दंबायोमोन जोंनि आरो बाबुनि जि दंबायमोन आरो गावहानियाबो ओंखारबावबाय खिबावबाय इयो खेबनै ओमफ्राय हासुनायाथ' हासुबाय दङ ओमफ्राय बिखौबो आरो होबावनांगौ मेचिनाव जोंनि जाबा दा माबानोनो मोनाखै आङो बारबो बारगासिनो दं बाहेराव नायदो आरो लोगोफोर बिदिनोसो जाथ'लाबाय थासिगोन ना मा होनो लोगोफोर दसे थाथ'लाय उन्दुबा मावथ'लाय बिदिनो आरो खानाय दिनै सेलाय हेबना लादों सेलाय जथना दंथ'यो बिसिनायावनो ओंखामाबो मोनबाय एरखावनो मोनाखै आङो नानि गाबबाय थानायखाय फुथुदोंमोन आरो उथिलायबाय नै ओंख्रिया मोनफैबाय आरो बयलारा बाबुनि ओमफ्राय नाया जाबाय आंनि फुथुना दोनदोंमोन आरो दिनै खामानियानो जाथारला आंहा एकदम खरसखौबो बोरैबा मोनलायलांलायबाय नै दालिया बे जाबाय आलु जोबना दंमोन आलु लाबोदो ओमफ्राय सामब्राम बेनो नै गाबलायबायानो मब्ला ना सायगोन मब्लासो माबागोन आं बाबुआ मोनफैयाखैनो दाबो गाबलायबाय इयो आरो जि होबावदोंमोन जिबो फोरानहैबाव नांगौ हाब फामनानै माबा मोदोमखौ बोरैबा बिखुङा सालायनो मोनबाय आरो नै इयाव फुना दोनदो नै गाबबाय दं उन्दुदोंमोन आरो खारै मोनलायबाय जाखांलायबाय दे लोगोफोर बोथिसे नादो आरो दालि बयल
ओमफ्राय जाखांनानै खेलें मेलें देहाखौ बोरैबा मोनदों दानिबो उन्दुनो ओंखारबाय दंमोन आंखो उन्दुनायफोरा थिग जायाखै नालाय ओमफ्राय दा दसे जिरायना लानोसै बा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनबा बाय बाय